अब लामसाको कक्टमा एक्सप्रेस नाइटनो जतो रुकुरंग तिनि साल हंगा के तिप्रा मठानि बाय लुजारि जाक तामनो हंगा तामनो लुजारि जाक तिनि बरनि डेभिडेसन अब डेभिडेसन तामनि बागे खाजन नाखाते बागे बर डेभिडेसन खाजन हाके हंगा के केरां राज्यव हाई कोर्ट सागलाय रिजाक फनो बीसी इलेक्शन इंगानि हिनि सागलाय रिजाक फनो बीसी इलेक्शन इंगलाक ने बेलेक खाजन माने कक्टमा तेयै बर तिनि हाबा हानि हाई बसकांगो फायै डेभिडेसन खाजन हिनि फाय सफाय जाक तिप्रा मठानि टुआई टीएफ ता टीडब्ल्यूएफ ता तिप्रा मथा हंगे आदं रक बरक तिनि आरो डेभिडेसन हिनि बखाक थाङै दंगो अब हंगा के जुबुत्रा हली क्रॉस कॉलेज 2 बरक लेमंगसरा लेमंगसरा रबि कुमार संमनि जरा बरक तिनि थाङै पंचायत थाङै डेभिडेसन खायनै बरक ताइ थानाबो हाबनाय बरक जतन जानो जा तिनि आरो आनि बसकांगो आनि गाना फाय सफाय लुगुर खाजे के बरक किसासो करंगै नायनो बनि मानथाइ रक तामो मानयाङै दंगै बनि सानदुं रक तामो गियान हंगै इलेक्शन बीसी इलेक्शन तान बागे दिले खाजाक अब्रनो करंगै नायनो आनि गानाबो दंगो खरसा तिनंग बामतियानि तिनि बुकुक ज खुलुमका लामसगो हामबाय तानु बागे तिनि रेरि तिनि तो जों अरो सिनि बीसी इलेक्शन जे खाजे ग्यां दंमोनि आबोनि कारणे जों तिनि अरो रेलि खायनि बाथ्रा जा नका तिनि नरगनि अ डेभिडेसन सामनि थानि दैनाय जों तो म ब्लक डेभिडेसन आरो कागज किखलाय जांना नका आमसगै बा ब्लक डेभिडेसन दिवानि बिसिं तिबो नंनि अ बीसी इलेक्शन अंगला खने केरां राज्यवा आगेन सागलाय का हाइकु बंफते बीसी इलेक्शन ने हिने हाइपन त ताबो थिनो न राज्य सरकार ताबो बिले बिले करिका तिनि नरग अपन बागे डेभिडेसन खायनि बका थांखौ अबो बंनि आगा ताम खायनि बसकांगो जों नायदि जों टीडब्ल्यूएफ बिसास खायो आं बोरैबा जों बोरैनि कम थानाय जों टीडब्ल्यूएफ रक तिनि अरो रेलि खायमनि कारण न अब जदि न अब हाके बसकांगो सिनि इलेक्शन खाजे ग्यां जों तेबो कटर आन्दोलन खायनि चेष्टा खायनि अब हायखना जों बासाजा जों नाखाय थैरिनाय जान नाखाय जान दोनाय नाखाय थैनाय जों तब फाना जों आन्दोलन कटर खायनि बसकांगो अब हायनि जों अखजा बीसी इलेक्शन डिले खायमानि बागै न नुमा तिनि डेभिडेसन बंखा आन्दोलन बा खायनाखा जुरिसे अताय कायसा खखानाका आयंगो गोबांबा बड बुटारो गताय किं जायगा कोन बाति बीसी इलेक्शन ता बड खातो नि खानाका अब बुपुरनि सिमिं बसकांगो 2000 ता सामपाय थाइरे ताय बीसी करिका अब 2000 ता विधानसभा बर बसकांगो आबो तका या विधानसभा आगे नं बीसी इलेक्शन खायनानि बागै न दाबि नाले जा दुरसिं याका बसकांगो गटते बा खायनानि हिन बसकानाका अब हंगा काय बसकांगनि बागै तामो वान सुबि दं बुपुर रग क्लाय नंग दाबि प्रत्येक आमासा दा अबसन बिसना खायनि नांनाय हायना सिनि जे ताबो पंचायत बोर्ड तो जों अब ताबुक तो अक्टोबर नवेम्बर जेसके फन 2 मासनि बिसिङाव जों जेसके फन खायना नांनाय अब न सानामो जों ताबुक सिनि जे एमपि रेबति मोहन जों अब न कयमुंनारग जेसके फन तारातारे खायना आंथुं गके तिनि ख अर नंगर जे जत ब्लक न कुथुम जागा तिनि ब्लक नंगर तेना फाजा ब्लक नगै जों अर बामुटिया ब्लक दङ ओमफ्राय लेफुङा ब्लक दङ दुइटा ब्लक मिलाबो तिनि आरो डेभिडेसन आफाजों केनाका तिनि आरो बामुटिया ब्लक ताय लेफुङा ब्लक नगै बरनि तिनि आरो लुवाजिरि जाक तिनि बरक तिनि आरो थांनाय अर जिमि लामा हिमबट खायनाय अरन सिम बरक थांगै बरक पंचायत अफिस जरा थांगै थाना जरा थांगै बंनि तिनि लेरिखाय फुनुनाय ताय बंनि डेभिडेसन कयमुंबलाय याफार जानाय नाय तनि सयो कक्टमा एक्सप्रेस सगा ह ताबुक न बंनि लामा हिमबट ताय डेभिडेसन खायनानि बखा थां दंगो आरो तिनि जुवालि जाक तिन दं बामुटिया ताय अबिसरन ब्लक नि इंगै बरनि डेभिडेसन तिनि बीसी इलेक्शन बिलिप खायजामानि बागै बीसी इलेक्शन दिले खायजागै बीसी इलेक्शन इंयानि बागै बनि तिनि सानमुं कटर खायै बर जागा करं थाया करं ब्लक करं जागाबो अब हायकेना बनि डेभिडेसन नाय अब हायकेना बनि कयमुंनाय अब हायकेना बनि इलेक्शन चालमा खायनै साननानि फायमानि बाय साननानि थां तंमानि बाय ताबो खाजिकाय किसासो करंगै नायना आनि बुखागो तंगो सिनि लेफुंगानि इंगै लामसाबो सिनि कक्टमा एक्सप्रेस बिसिंते तान बागै न तिनि अब न साननानि नाका दाबि खायनि नाका तामनो तिनि जे चिनि बसकांगो जे नवेम्बर मासोय बीसी इलेक्शन अंगना तंगमानि अबनो जे इलेक्शन कमिशनर पोस्टपोन खालायरे मानि बागै जों तिनो जागा खादुमानि बागै रेलि खालायना नायलायो आवन बागै न जों तिनो जागा बरक गथुम लायजा तिनि नंनि केरां राज्यवा हाई कोर्ट सागला रिजार्व फनो अब हाई इलेक्शन खालायजा गेनि बागै नर तिनो अब खायना नाका तिनि नर अब हाई खायबो बंनि इलेक्शन खालायजा गेनका न बसकांगो न अब हाय रखने
যদি না अब हायखाय खालायमानि परे बो खालायाखै अबनि परे जों ताइ तेबो तामो खालायमान जों अब तेबो बसकां आवगनानि चेष्टा खालायनाय ताङै हिंगाय जों तिनि साइमाननो जे जों अ जागाव प्रोटेस्ट रैली खालायमानि यागुलो जों तावैसा लेफुं आरडि ब्लकआव थाङैनाय डेपुटेसन लायफिनाय तिनि बिसिङाव नाथाय तिनि बिसिङाव लायफिनाय ओंखाय बसकांगो हायसे विधानसभा आगुगै दंखा विधानसभा बो हुंगै दंखा विधानसभानि से जुगालायनानै ताय अबो खालायजामान विधानसभानि से आगे नों जे बिसि इलेक्शन नांगौ हैदा चिनि ताबुक जे बसकांनि विधानसभा दंमानि अबनसे सिगां अ बिसि इलेक्शन जेसके फानो नांगौ चिनि ताङै हिंगांकाय जों बिसि इलेक्शन खो खालायानि बागै चिनि जे बिसि ओ जे चिनि ताबो सिलेक्टेड चेयरमैन दंमानि अ चेयरमैन नि कक बाय जों कुनो एरियानि डेभलपमेन्ट सामुं तुबुइ मानिया ताङै हिंगांकाय जे चिनि ब्लक जे भिडिअ तंनाय सिलेक्टेड चेयरमैन होने चिनि चेयरमैन नि कक न नाया बर डाइरेक्टली प्रशासन नि याक बर सामुं तुबो फाइकाकाबो चिनि बिसि रग जानो गया ওইনা বনি মন মর্জি মাফিক ব্রক সামুং খাই দङ সেই কারণে ন जों एसेम्बलिनि सिगां जों जेसके फानो चिनि अ बिसि निर्वाचन नांगौ अपनि बागै जों तिनो जागा बहाय खादमा बेलेखाय हामबाय तानि बागै हिंगायले बंनि बिसि इलेक्शन जेसका बने नांमानि ककना सायखन आर काचिनि बुको मानखागे आं बसकांगो ता किसासो चिनि एनडिसि रक ताइ गोबां मा लुकुरक बाय तिब्रा मथा ताइ ओटीएफ ता टीडब्ल्यूएफ नि लुकुरक आदं रक बाय मानखागे नरक बाय गोरोंगै फुंगाय जय वय नाइटोंदि पकमा एक्सप्रेस